UPPLआ जोबनायनि लामाया स्टार्टिं नङा आधा 80% मोनफैबाय UPPL आरो BJPनि कर्मकर्ताफ्रा जुगदान जानानै प्रमद बर'नि राजनितिखौ बेयावनो फोजोबसिगोन जोब्बाय UPPनि दैदेनगिरि बिथांमोना बुङोमोन हाग्रामा महिलानि सरकारनि समाव बिनि मानसिफ्रा गिदिर गिदिर बिल्डिं लुबाय गिदिर गिदिर न' लुबाय गिदिर गिदिर गारि बायबाय होननानै मेगन सायोमोन नाथाय दिनै दिल्ली मुम्बाइ जरहाट नगाव छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टरा फैनानै जोंनि फेरगावनो फैनानै साग्लोबफैबाय दा नों सोरखौ मेगन सागोन सोरखौ नायनो बागोन मा 600 आरो जोङो 3000निबो बारा लाख'हाय जोङो जयनिं होगासिनो दङ मोजां लैखन बे मोजां लैखन मानो थाखाय 600निबो बारा मानो जयनिं जादों UPPLआ गभर्नमेन्ट दङ BJPआ MLA दङ EM दङ MCLA दङ मानो थाखाय दिनै UPPL आरो BJPखौ गारनानै स' मानो जयनिं जादों बे जोंनि थाखाय मोजां नङा होमबा मोजांब्रा मा 600 आरो जोङो 3000निबो बारा लाख'हाय जोङो जयनिं होगासिनो दङ गोदो UPPनि दैदेनगिरि बिथांमोना बुङोमोन हाग्रामा महिलानि सरकारनि समाव बिनि मानसिफ्रा गिदिर गिदिर बिल्डिं लुबाय गिदिर गिदिर न' लुबाय गिदिर गिदिर गारि बायबाय होननानै मेगन सायोमोन नाथाय दिनै दिल्ली मुम्बाइ जरहाट नगाव छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टरा फैनानै जोंनि फेरगावनो फैनानै साग्लोबफैबाय दा नों सोरखौ मेगन सागोन सोरखौ नायनो बागोन दिनै बिश्वजित दैमारिनि समस्थियावनो दिनै गिदिर गिदिर थिखादारफ्रा हाबनानै कौटि फैसा लुटिना लांबाय BJPआव थानानै खस्थ' खालामबाय जुगदान खालामबाय फ्लेग फाग खालाबायबाय जेसेबां खस्थ' खालामा मानो BJPनि दैदेनगिरिफ्रा कर्मकर्ताफोरा सेलादार बिलादारफ्रा BJPनिफ्राय मोननांगौआ 0 जाग्रा मानसिया साथाम गुवाहाटीनिफ्राय फैयो दिल्लीनिफ्राय फैयो छत्तीसगढ़निफ्राय फैयो कुनु दिन BJPनि दैदेनगिरिफ्रा कुनु जेबो मोननाय गैया बे स्पष्ट नोंथाङा मा बुंगोन UPPLआ जोबनायनि लामाया स्टार्टिं नङा आधा 80% मोनफैबाय नैबे आगष्ट सेप्तेम्बरनि 15नि गेजेराव दले बले हाजार लाख'नो हायै UPPL आरो BJPनि कर्मकर्ताफ्रा जुगदान जानानै प्रमद बर'नि राजनितिखौ बेयावनो फोजोबसिगोन जोब्बाय दिनै BTC इलेक्सन होननासो बुंनाय जादों BTC इलेक्सन होननासो बुंनाय जादों बिटिआर इलेक्सन होननाय दङ सेंग्राफोर नुदों बिटिआर इलेक्सन नुदों गैया बे BTCनि इलेक्सनसो अननानैसो प्रमद बर'खौ बिटिआर नामजों दिनै जिरायहोबाय थादों बेयाव जेबो सांबिधानिक जेबो गैया छत्तीसगढ़ बिहार दिल्लीनि सब आउट खालामगोन सेंग्राफोर जोंनि BTCनि अनगायै रावबो थिखादारा मोननाय नङा आखाइ खमनाङो सासेबो थानो मोननाय नङा सासेबो थिखादारा बाहेरनि जानो मोननाय नङा जोंनो सेलाय बेलायबाबो टुक्रा टुक्रिबाबो जोंनो जागोन जोंनो मावगोन जोंनो दिनै कन्ट्रेक्टर जागोन जोङो सरकार दानानै चिफ डेपुटिसिम जों लाजोबसै जोंनि उदालगुरियाव जोङो मिनि सेक्रेटारियेट जोङो लुनो थांगासिनो दङ सेंग्राफोर मिनि सेक्रेटारियेट जोङो उदालगुरियाव लुनो थांगासिनो दङ धन्यबाद